हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय गोदानै साख्रि ओंखारना फैदों क्लास 8 पास जानायफोरनि थाखाय आरो लोगोसे ग्रेजुवेटफोरनि थाखाय। बेनो जाबाय डिपार्टमेन्टआ डाइरेक्टरेट अफ फरेन्सिक साइन्स। थ' नोंथांमोना बेयाव अफलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइनि लास्ट डेटआ 12 अक्ट'बरसिम थागोन। बैसोआ जोंनि एसटिफ्रा 18 निफ्राय 45 इयार्ससिम। नोंथांमोना हौवाफोर हिन्जावफोर गासैबो डिस्ट्रिक्टनानो एप्लाइखौ खालामनो हागोन। दा बिदिब्ला जों थांसै गोबाव खालामला अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो नटिफिकेसन नायनोसै। दा नोंथांमोना चेनेलाव दासिमबो गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दायो लोगोफोर आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव। नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय। बेनिफ्राय फुल अफिसियेल नटिफिकेसन ओंखारथ'वाखै। दा बावैनो आपल'ड जागोन अफिसियेल वेबसाइटआव। आं जेब्लाबो मोनगोन नोंथांमोननो पिडि फाइलखौ होनो हागोन। थेवब्लाबो नोंथांमोना सर्ट नटिफिकेसन नायग्रोदो सोर एप्लाइ खालामनो हायो। दा लोगोफोर जों थांसै दायो मोनसे सर्ट नटिफिकेसन नायग्रोनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन आरो हानायसेबां भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामना होदो। दा बे जाबाय मोनसे सर्ट नटिफिकेसन। दा फार्स्टआव दङ पस्टआ, बे जाबाय एलडिए एबा जुनियर एसिस्टेन्ट होनना बुङो। दा बिनि स्केल फिया 14,000निफ्राय जागायनानै 60,500 जायो। लोगोसे ग्रेड पे थाबावो 6,200 पार मान्थ नोंथांमोननो होनाय जागोन। आरो बे पस्टआ जाबाय सानैल' दङ, आन रिजार्भआव सासे, बेनिफ्राय EWSआव। दा आन रिजार्भनि थाखाय बयबो एलिजिबल जायो। बेयाव एप्लाइ खालामनो नोंथांमोना ग्रेजुवेट जानांगोन, बेनिफ्राय 6 मान्थ्स कम्पिउटार रोंनाय जानांगोन, सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन। बैसोआ 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि एसटिफ्रा एप्लाइ खालामनो हायो। बेनिफ्राय नेक्स्टआ जाबाय ग्रेड 4। दा ग्रेड 4आव एटेन्डेन्ट दङ। बेनिफ्राय नोंथांमोना बिराद नुदों। दा बेयाव 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम जायो। ग्रेड पे थाबावो 3,900 पार मान्थ मोननाय जागोन। एसटिपि सासे दङ। बेनिफ्राय गासै टटेल भेकेन्सिसा 4, बेनि गेजेराव आन रिजार्भ सासे दङ। नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। एसटिफ्राबो बेयाव फरायनाय जानांगोन क्लास 8 पासल'। दा क्लास 8 पासफोराल' बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव ग्रेजुवेट 10 पासफोरा एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेयाव होदों नालाय आप टु क्लास 8 पास। थ' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन। बैसोआ एखेयानो। दा बेखौ अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन लोगोफोर। बेनिफ्राय 3 नाम्बाराव फैबाय पस्टआ कुक। दा बे कुकआव गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन। बेयावबो क्लास 8 पासफोराव एप्लाइखौ खालामनो हागोन। बेनिफ्राय आरो एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट बिनाय जादों। थ' बेनिफ्राय बैसोआ सेमान थागोन। दा लोगोफोर बेयाव नै माखासे टेस्ट लानाय जागोन, रिटिन एग्जाम, बेनिफ्राय स्किल टेस्ट लानाय जागोन जायफ्रा क्वालिफाइड जायो रिटिनाव। दा बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्टआव बेबायदि फैनाय जायो रिटिन एग्जामाव इंलिश फैनाय जागोन, जिके फैनाय जागोन, मेथ्स फैनाय जागोन। नोंथांमोना आरोबाव कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन। गासै एग्जामनि मार्क्स बेहाय नुनो मोन्दों 100 फार्स्टआव, बेनिफ्राय स्किल टेस्टआव 50 थायो, गासै 115 जागोन। बेनिफ्राय ग्रेड 4आव 100 दङ, बेनिफ्राय 30 थागोन, स्किल टेस्ट 50 दङ। दा बेबायदि जायो, गासै 130 जायो। थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। दा बेबायदिनो लोगोफोर एप्लाइ खालामनाय प्रसेसआ अफलाइनसो एप्लाइ खालामनांगोन आरो बेनो जाबाय स्टेन्डार्ड फर्मआवसो फिलआप खालामनानै नोंथांमोना गासैबो नांगौ डकुमेन्ट्सखौ अरिजिनेलखौ जेरक्स कपि खालामनानै कास्ट सार्टिफिकेट, एमप्लयमेन्ट एक्सेस नांथारगोन, बेखौ नोंथांमोना हरफाजोबनांगोन। बेनिफ्राय फट' स्टामनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना गुवाहाटियाव बाय पस्ट खालामनांगोन। बेयाव पिन नाम्बार नुदों, थ' नोंथांमोना बेयाव बाय पस्ट खालामनांगोन। दा लोगोफोर नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मखौहाय नांगौब्ला डिसक्रिपसनाव दङ, नोंथांमोना डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै फिलआप खालामबानो जाबाय। बेनिफ्राय बाय पस्ट खालामबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना सेल्फ एड्रेस एनभेलप होनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना सेन्टिमिटारखौ नुखादों। बेनिफ्राय पस्टेल स्टाम्प थाइबानि सिथाबनानै हरनांगोन बाय पस्ट खालामनानै। दा आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ। दानिया मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव।